लोगोफोर नै जोंहा टाउनाव थांदोंमोन नानिनि बाबा नै नानिया गस्ला गोदान लायदों नै बेखौनो लायनो गिदिंलाय कालारानो नङा समाया मुसारिखौ गाननाया साबसिन कालार नङा समायाखै दे मोसा दे मोसालाय ओमफ्राय नै जोंहा माइनिबो जोङो स्टाइल बाजारावनो बाजार खालामदों नालाय स्टाइल बाजारनि गाहायाव मोनसे रेस्टुरेन्ट दंमोन नालाय जों दा बेयाव मोनसे जाग्रा जाबाय आरो केक जाबाय सिङाव क्रिम गोनांलाय जा गोथाव स्पाइसि बियो माबा नानियाबो जाफेराखैमोन आंबो जाफेराखैमोन दिनैनो फार्स्ट हाबदों बे दखानाव ओमफ्राय दिनैनो फार्स्ट हाबबाय दिनैनो फार्स्ट जाबाय आरो जि गोथाव मोनदों मामि आइनि आं गोथाव मोनदों आरो आं रायलायखादों आं जाजोबनो हायाखै गारबोदोंसो एसे जा अखा जाबाय दांहोआ मामिया रावखौबो जि जाबाय हनै नै नानि बिफाया सोमथाबलायखानाय जायलाला खानायखौनो सिनजानो मोना खामानि दं सान्दुङाव थानानै खामथाबजोब्बाय आरो गोसोमखा आरो गोसोमसिन जाबावबाय गोजा नुलायखायो बांखानाफोर बायदिसो नुखाबाय बांखानाफोरजों थाफानानै नानि बिफाखौ जि जायो गथ'आ नै जोंहा दिनै टाउनाव बेरायफैनाया माने बिराद मोजां खाफाल होननानै साननानै लाबाय आङो लोगोफोर जोङो भगबानखौनो लोगो मोनबाय होननानै साननानै लाबाय आरो माने बे हारसा बाङालिफोरनि मोनसे फुजा जायोना मालाय रथ जात्रा ना मा होनो इदि मुरथि लाबोदों आरो मैदेर लानानै हनै मैदेरा थांबाय आं खिथुआवल' खेबनो मोनबाय खाथियाव खेबनो मोनासै मोखांजों माबा आङो बेबायदि फुजा बिदि लाबोदों ना मादों आं मिन्थिया आरो खेबथारनायनि जों बे दखाननिफ्राय रेस्टुरेन्टनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो ओमफ्राय आं सानबाय मा एफाग्राब गारि बिहिर सानबाय आङो ओमफ्राय माबा मा एफाग्राब बेबायदि गार्ड दंलायो मानो बेबायदि गारि साइड खालामलाबायदों बिदि सानबाय आं ओमफ्राय दाना नायथिंलाबायबा नुबाय आङो मैदेरखौ नुबाय आरो ओमफ्राय आङो खाथियावनो खेबनो मोनगौमोन ओमफ्राय नानिखौ बामदोंमोन ना आङो ओमफ्राय डिस्टार्ब मोनबाय आङो खेबासै जि मानसिखा जांगा जांनो बैनो माबाया मुरथिया भगबाननि मुरथिया रथ जात्रा ना मा होनोथाय बे फुजाखौ आं बारा मिथिलायलाङा आरो जा मोजां साजायखादों अयथासार इन्टारेस्टखा अखाजों अखायैनो बिसोरो बेबायदि माबाबाय आरो खस्थ' खालामनानैबाबो बिसोरो माने रंजाबाय आरो नोगोर मानसि जाखादों फैयै फैनानै नै जोङो लामा ससेयाव लोगो मोनबावबाय आरोबाव बिसोरखौनो माने बिराद ट्राफिक जाबायना गारिया खारख'नो हायासै जों माने लेट जाबाय आरो लेजि जाबाय आरो बेखौ लांनायनि थाखायनो जोङो बिनि थाखायनो गारिया जों गाखोनाय गारिया खारख'नो हायासै आरो लाइनाव थानांबाय जि गोबाव थानांबाय थेवबाबो नै आरोबाव फिन खनसेबाव आरो लोगो मोनफिनबाय आरो जि मानसि हायबारानो अखायाबो थिगसे हाबाय दहायथ' बांद्राय गैयामोन दा हासिनबाय बियो साहा दावखोदों दिनैनो मोननै लोगो मोनबाय जोङो बेखौ बै थिथागुरियाव लांदों आरो बेयाव बर'दिननि खाथियाव मन्दिर दं ओरैहाय आगदा साइडजों आरो खोलाहा मोनसे लांनाय दंबावो आं बेखौ मिथियाखै लेफ्ट साइडमोन आरो बे आगदा साइडना ओरै खोलाथिंजाय ओंखारलांदों बेखौबो लांगोन जों मिथिया ओमफ्राय नैबे लेफ्ट साइडनिखौ बे साहा दावखोनायखौ थिथागुरियाव बे बर'दिननि खाथियाव मन्दिर दंना बेयाव लांगोन आरो जि अखा हाबाय माबेखौ लोगो मोनबोसिगोन बेलाय नै नोंना बिराद लासै सालायनो आरो बेलाय आगोल बेबायदि मादे जाबाय दे मादे जाबाय ओमफ्राय ना
आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो लोगोफोर। आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो दे लोगोफोर। बाय बाय।